लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौ बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनै खिर बानायना जानो नागिरदों, बेखौनो देखायनो सानलायबाय जोङो। बारलाबगासे बारलाबगासे ब्लग भिडिअ लाबोयाबो एसे गोबाव जाखायो, ओंखायनो टाइम पास मा खालामनो, अखाबो हाबाय थायोना आजिखालि, बेरायनोबो मोना मानोबो मोना, ओंखायनो ससे भिडिअ लाबोनोसैलाय एसे ब्लग भिडिअ। आसा खालामो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो। देखायलांसै आङो खिर बानायना जानायखौ, नायलांबाय थादो लोगोफोर। बियो बादाम खाजु बेहाय नैबे जाहैबाय किसमिस, जाहैबाय इलाइचि, बे जाहैबाय गाइखेर, ओमफ्रायो बिथिजाय खिर बानायगासिनो, बेयावनो माइरं होनानै बयल जागासिनो, जेबो होथ'वाखै दा। एसे देफ्रामना लाबाय आङो लोगोफोर, ओमफ्राय बादामखौ हाना लाबाय, काजुखौ हाना लाबाय, माबा किसमिसखौ हाना लाबाय। सिख्लाया स्टाइल मारिथारो। बादामखौ हाना लागासिनो जोङो लोगोफोर, बादाम आरो किसमिसखौ। अखा हाबाथाय मा जानो मा मानो जाथारो ना लोगोफोर, ओंखायनो खिर बानायना जानोसै आङो। एसे देफ्रामनानै लाबा मोदोमनाया बांसिन जायो आरोना लोगोफोर। माइरङा मोनबाय लोगोफोर, एबार गाइखेर होनोसै। गुड लाइफ होगोन, गुड लाइफ, जोंनाबो लाइफफोरा गुड जानायनि दे। बेखौ होनोसै इलाइचिखौ। सिनि होनसै दा, संनो खावनो रोंसोगारगौ बियो, आंहासो जेबो रोङा।
गोथावगोना नङा ओइ नाहरब्रा एसे नायहरब्रा खिफोर हायो नोंलाय होनहर नाहरलाय नै सामस गोलै जाबाय नायाथ' नोङो ओरैजाय गोथाव यामि अ गोथावनो आसिन यासिन मा जाखो कैसा है यासिन टेस्टी है हाँ कैसा है टेस्टी यासिन कैसा है दिखाओ कैसा है बोलो टेस्टी होता है खीर ये है आपका इधर ये ठंडा है खाओ खाओ गरम है ऑफ करके खाओ ini kemudian fulani bawa kir sagu sini lo mana anak bisa sahi no oh ini lah kono yang buka kono ini jata tuh हम गाड़ी देने देने खीर को सजा के सुबह आसिया कैसा है अच्छा आलू लाबले ta phải thành thế nữa là lấy cái phở trời nó có là giòn hơn mình sẽ đang làm sợi được bao không phải ơi sao không thì lấy cả đâu Ada sih. Video moजां मोनदोंबा भिडिअखौ जोबजासिम नायदो आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो अननानै कमेन्ट खालामहरदो जोंनि खीर संनानै जानायखौ माबायदि नुखो Bye bye.